मैया दाख्लैनि गेजेराव मा भिडिअ आरो फट' भाइरेल जालागासिनो दङ, बेनि सोमोन्दै आं मोजाङै फोरमायना होनोसै नोंथांमोननो। थार खोथाखौ मिन्थिया गारा, बुजिया गारा भिडिअ फट'खौ सेभ खालाम खालाम भाइरेल खालामबाय थानाया मोजां जायाखै। थार खोथाखौ बिजिरग्रो, बिनि उनाव भिडिअ फट'खौ आपल'ड खालाम। मालायनि लाइफखौ बरबाद खालामनो दासान। नोंसोरो बुजिग्रो, बुजिनो नायग्रो, बिनि उनाव होनांगौ होनाङाखौ नों गोसोजों सायख'नानै आपल'ड होनांगौ। आं बेखौनो फोरमायनो नागिरदों दि मैया दाख्लै सासे सिख्लाया स्टेसनाव सोबाजानाय मोनसे भिडिअ भाइरेल जादों। औ, बियो आंनिनो गार्लफ्रेन्ड। दाबो जों रिलेसनशिपआनो दङ, दाबो रायलायो। बे दाख्लै सोबाजानायनि गुबै जाहोना बेनोदि बे निजोम होननाय सेंग्राजों बियो 1.5 बोसोर सिगां मोजां मोनलायोमोन आरो बेजों बेहा बै समाव रायलायबायनो थाखायोमोन। बे गारलायनासो आं बेजों रिलेसनशिपआव फैदों। ओमफ्राय खोथाया बेनोदि मा होनो, बै समाव मोजां मोनलायनायाव बियो बेनो मोनसे प्राइभेट फट' हरदोंमोन। बे प्राइभेट फट'खौ लानानै बे सेंग्राया, माने निजोम होननाया, माने लेबेल दिन्थिबाय थायोमोन जाहैदों। माने गावखौनो माने माबा मोनसे देखायबाय थायोमोन आरो बिनि सिगाङाव फन हरै हरै। बेनिफ्राय जों दाख्लै हराव बियो खनसे फन हरबावदोंमोन निजोम होननाया बिरबलानाव। अब्ला आं बेजों रायलायबाय दंमोन। अब्ला आं निजोमजों नांलायदों। बे समाव फनाव नांलायनायाव बियो बिनि फट' बायदिसिनाखौ भाइरेल खालामगोन, मा खालामगोन होनबाय थायोमोन। ओमफ्राय बियो बिनि नांलायनायनि अखानायै जेब्ला बिरबलाया निजोमखौ लोगो हमनो थाङो राङापारायाव, माने मोनसे सोलो लानासो थांखादोंमोन नालाय फट' बे भिडिअखौ दाननो होननानै। ओमफ्राय रावबो बुंनो हाया जे बेजों बेजों सेक्स जालायदों होननानै। आरो बेजों लोगोखौनो मोनलायखायामोन, बे खनसेबो लोगो मोनलायखायाखै। राङापारायाव थांदों बियो लोगो हमनो, बिनि फट' बायदिसिना दं होननायखौ दानो आरोना। ओमफ्राय दाना निजोमा राङापारायाव मोनसे हा बायनाय दङ बा न' लुनाय दंनो मोनसे गोदान, बेयाव थांदों बियो। बेथ' मिथिया बेहा बिदि दं, मा दं, गथ' गथाय दं, मा दं होननानै। बेथ' जेबोखौनो मिथिया, बेखौ सेंग्रा होननानै मिथियो। ओमफ्राय बे फट'खौ दानो होनना थांनायाव बुस्थुआ ओरै जादों, दानखांनानै माने फैबाय बियो न'आव फैदोंमोन आरो माने स्टेसनाव थाबायमोन ट्रेन हमनो थाखाय। ओमफ्राय माने बिनि निजोम होननाय न' गोदान लुनायनि खाथियाव मोनसे न'खर दङ। बे न'खरा बे हिनजावनो खिन्थाहरदों, निजोमा ओरै तोरै हिनजाव लाना फैदों होननानै। अब्ला बियो हिनजावा मिथिनानै बेखौ होसोबोयो स्टेसनाव लाखि स्टेसनाव। ओमफ्राय माखासे ससे क्लिपखौल' बिसोरो दिन्थिबाय थादों, फुरा क्लिपखौ दिन्थियाखै, मिथिबायना? बे ससेल' क्लिपखौ बिसोरो 2 मिनिट ना 3 मिनिटनिल' क्लिप दङ, बेखौ दिन्थिबाय थादों, माने फुरा क्लिपखौ खिन्थायाखै। ओमफ्राय बे भिडिअखौ अलरेडि केसबो जाखाबाय आरो बे साथानो माने हगारनो मोना होननानै माने अलरेडि माने थानायाव केस रेजिस्टार खालामनानै दोनखाबाय। बे सेंग्राखौबो केस रेजिस्टार खालामबाय आरो बिसोरखौबो हगार मोना होनना मोनसे लिरनानै दोनखानाय। ओमफ्राय बे भिडिअआ बोरै गोसारखो? दाख्लै बावैसो मिटिं जानानै थांबाय निजोमलानि न'खरावनो। आरो बै फट'जों मोनसे भाइरेल जागासिनो दङ हा, बे फट'आ आं मोनसे समाव स्ट'रेज दोन्दोंमोन। बेखौ सोर मा स्क्रिनशट खालामनानै मा एगारगासिनो, आं बेखौ मिथिया। बे सोरनिबा पलिसि बा निजोमनि पलिसि जागोन। निजोमा बुंबायनो थाखायोमोन, गावहा भाइरेल खालामबालाय नों गाव मोनसे माने गाव भाइरेल फैगोन जानला मोनला भिडिअ बा फट'फोरखौ होननानै बुंबायनो थाखायोमोन। बे निजोमा गुन्दा मानसि, बियो बाइकबो सिखाव खावनायनि मोनसे रेकर्ड दङ, हिनजाव सानै साथाम प्रेगनेन्ट खालामनानै गारनायनि मोनसे रेकर्ड दं बिहा। बेनोसै रायजोफोर, आं नोंसोरनि सिगाङाव फोरमायहरनायनि गुबै जाहोना।